Raja Pulsason Daragiri no Solibo. No Solibo, no Solibo. We want democracy. Democracy, democracy. We want democracy. Democracy, democracy. আমি বিপিএফ রাজনীতি দল হিসাবে আমি ইলেকশনটো বিচাৰোঁ বিগত 2020 যেটো এপ্ৰিল মাহত যেটো হ'বলগীয়া বিটিসি নিৰ্বাচন আছিলে এটো পিছুৱাই লৈ যায় তেখেতসকলে নিজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে নিজৰ যেটো স্বাৰ্থ পূৰণ কৰাৰ কাৰণে তেখেতসকলে আমাৰ বিটিসি ইলেকশ্যনখন তেখেতসকলে পিছুৱাই লৈ গৈ আছে ইয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ ইলেকশ্যন কমিশনাৰ আৰু অসম চৰকাৰক আমি দাবী জনাইছোঁ শীঘ্ৰে আমাৰ বিটিসি নিৰ্বাচনটো পাতিব লাগে আজি বিহাৰৰ যদি ইলেকশ্যন পাতিব পাৰে কিয় আমাৰ বিটিসি চাৰিখন ডিষ্ট্ৰিক্টৰ বিটিসি যেটো ইলেকশ্যন এটো কিয় কৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰতিবাদ জনাইছোঁ আমি বিপিএফ ৰাজনীতি দল হিচাপে আমি এই লাইটিং যেটো কাৰ্যসূচী আমি এটো আজি প্ৰগ্ৰামটো আমি এৰেঞ্জ কৰিছোঁ আমি বিপিএফ ৰাজনীতি দল হিচাপে আমি তেনেকুৱা আন্দোলন কাৰ্যসূচীটো আমি একদম চলাই লৈ যাম যিমান দিনলৈকে ইলেকশ্যন নাপাতে তেতিয়ালৈকে আমি বিপিএফ ৰাজনীতি দল হিচাপে আমি আন্দোলনটো চলাই যাম আৰু আমি অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যে আমাৰ ইলেকশ্যন কমিশনাৰ আৰু অসম চৰকাৰক যাতে শীঘ্ৰে আমাৰ বিটিসিৰ ইলেকশ্যনটো যাতে পাতি দিয়ে আৰু নহ'লে আমি ইয়াতকৈ আৰু জংগী আন্দোলন কৰিবলৈ আমি বাধ্য হ'ম আমি বিপিএফ ৰাজনীতি দল হিচাপে বা আমি তোমাৰ কেণ্ডিডেট হিচাপে আমি যাৱতীয় প্ৰস্তুতি আমি সম্পূৰ্ণ আমি হৈছে বুলি আমি ভাবোঁ এই বিটিসি ইলেকশ্যনত আমি আমাৰ দতমাই সমষ্টি হিচাপে আমি জিকাটো নিৰ্ঘাত আমি নিশ্চিত दिनैहाय जोंनि मेन दाबियानो जाहैबाय जोंहा बिटिसिनि इलेक्शना थाबैनो जानांगौ दा दिनैहाय 27 अक्ट'बरावहाय दिनैहाय गभर्नर रुलाहाय जोबनानै थांगासिनो दङ दा बिनि थाखायनो जोंहा गभर्नर रुल जोबनायनि सिगां जोंहा जोंनि बिटिसिनि इलेक्शना गोख्रैनो जानांगौ बिनि थाखायनो जोङो दिनैहाय दाबि खालायदों बा दिनैहाय नैबे मास क्राइंनि गेजेरजोंनो जाहाथे 27 अक्ट'बरनि सिगां जोंहा जोंनि बिटिसि इलेक्शना माने जायो बेखौनो जोङो दाबि खालायदों दा जुदि संग्रामनि गेजेरजों आसाम इलेक्शन कमिशना बिसायख'थिखौ खुंनो थांखि लायाब्ला बिथांमोना बेनि उनाव मा खालामगोन जुदि दिनैहाय जोंनि जेनाखि दाबि जों जे 27 अक्ट'बरनि सिगां जुदि बिटिसि इलेक्शना जानायनि माबायाव गैयाबा जोङो बेबायदिनो जोङो दिनै जेनाखि मास क्राइं खालायदों आरो जोंहा गाबोनो बाइक रेलि दङ बेनिफ्राय 2 थारिखआवहाय जोंहा हांगार स्ट्राइक दं दा जोङो जेसेबांनाखि इलेक्शन जायागौमानि जोङो नैबे जेनाखि दाबि बा जोङो आन्दोलनखौहाय खालायबाय थानायखौहाय जोङो सिद्धान्त लागोन जोङो बेखौहाय जोङो नंखाय होननानैनो बुंनांगोन दा दिनैहाय जोंहा नैबे फैबाय थानाय जेनाखि काउन्सिल इलेक्शनाव जाहाथे गावजों गाव जाहाथे भुल बुजाबुजि जायाजासे जोंहा जोंनि जेनाखि बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जों दिनैहाय बिपिएफ दलनि साफा दैदेनगिरि बा जोङो साफा कर्मि हिसाबै जोङो दिनैहाय जोंहा जोंनि मानगोनां बिश्वजित दैमारिनि जेनाखि बुंनाय बेखौहाय जोङो नंखाय होननानै जोङो सानो दा दिनैनि बे केन्डेल लाइटिंनि दारै जोङो समस्त जोंनि बिटिसि बासिनि राइजखौ जाग्रत खालामनायजों लोगोसे जोंनि जे बिटिसिनि इलेक्शन बेखौ गभर्नरनि सासन जेब्ला एक्सपायार जानायनि सिगांनो जाहाथे आसाम सरकार बा इलेक्शन कमिशनारा जाहाथे बिटिसिनि इलेक्शनखौ खुंनानै होयो दा बेखौ जोङो खुद्रिनाय भाबजों जों दिनै बे लाइटिं प्रग्रामखौ जों लानाय जाहैदों दा दिनै बिथांमोना दा गमामायै गावसिनि स्वार्थखौ पुरन खालामनो थांनायावनो दिनै जोंनि डेम'क्रेसिनि मोनथाय जे जोंनि जे पलिटिकेल राइट्स बेखौ बिथांमोना खरग' खालामनो थांगासिनो दं दा जों बिनि थाखाय जों अहर सेस्था खालामनांगोन
जोङो आन्दलनखौ डेम'क्रेटिक भाबै जों लांबाय थागोन जेब्लासिम इलेक्सनखौ जोंनो इलेक्सन खालामनानै होआ बेखौ जों आन्दलनखौ जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै जों सालायलांबाय थागोन बे बाथ्राखौ आङो फंसेयै बुङोबा एकदम आं नंखाय होननानै बुंगोन खारन मोनसे न'खराव माबा मोनसे लानानै माबा मोनसे जुक्ति तर्क तर्किया जाखायो बा बेहाय जों समाधाना जाफिनगोन बे निश्चित जोंनि गेजेराव राजनितिनि जेबो गुलाय गुजाय जायाखै जोंनि बिटिसिआव जोंनि बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै जों न'खरसेयावनो दङ आरो न'खरनि गेजेराव मालाबा एसे एनै सन्देहजनक जालायनानै गुलाय गुजाय जानाय बे स्वाभाबिकखा दा जों न'खर हिसाबै जोङो थिगैनो दं जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै दिनैनि दिनाव जोङो रावबो गावस्रा गावस्रि जायाखै रायजोफ्रा बेखौ भुल बुजिनो नाङा जे जोंनि बिश्वजित दैमारि सारा जे जोंनि बिपिएफ राजनिति दोलोखौ गारनानै गुबुन राजनितिक दोलोआव हाबगोन बे एकदम नंखाय बिथांनि जे निधि आदर्श बिथाङा बिपिएफ राजनिति दोलोखौ जोनोम जानायनिफ्राय बिथाङा उल्थ' जड़ित दं बिथाङा जोंनि बिपिएफ राजनिति दोलोखौ गारनानै मालाबाबो गुबुन राजनिति दोलोजों थांनाय नङा बे एकदम 100% सैथो गुबुननि आङो नोंथांमोननि बे चेनेलनि जुगिदि आङो माबानोसो थांदों रिकुवेस्ट खालामनो सानदों जोंनि गेजेराव बेफोर खोथाखौ लानानै बहाबा गुबुन राजनिति दोलोआव थांगोन थाङा बेखौ लानानै जोंनि गेजेराव बिब्रान्थि सृष्टि खालामनो नाङा जों खौसेनो दङ जोंनि बिपिएफ राजनिति दोला जों खौसेनो दङ जोंनि एमपि बिश्वजित दैमारि साराबो जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि एकदम टप मस्ट जोंनि लिडार हिसाबै बिथांमोननि हथा बिथांमोननि लिडजोंनो जोंनि बिपिएफ राजनिति दोलोआ दिनै बे प्लेटफर्मखौ मोनफैदों बिथाङा जोंजोंनो दं बे 100% आरोखि नोंथांमोननिसिम साफ्रोमबो साबायखर जासिग्रोबाय दा जोंनि दिनैनि हाबाफारिया जोंहा सेन्ट्रेल कमिटि बिपिएफनिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकखौ निर्देश हरदों बे मथे जोङो मोनफ्रोमबो 40टा ब्लक दं जोंहा बिटिसिआव 40टा ब्लकआवबो बे हाबाफारिखौ लानाय जादों टर्च लाइट उइथ मास क्राइं दा बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बिटिसि इलेक्सनखौ थाबैनो खुंफुंनांगौनि आरो गभर्नर सासनखौ बोखारनानै इमिडियेट माने बिटिसि इलेक्सनखौ खुंनानै जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनसे गोजोन सान्थि लाबोनायनि थांखिजों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों बेबादिनो जोंहा थांनाय 28 तारिखनिफ्राय मोनफ्रोमबो डिसि अफिसाव माने बिटिसि इलेक्सनखौ थाबैनो खुंफुंनांगौ लोगोसे गभर्नर सासनखौ फोजोबनांसिगौ बे उद्देश्ययै बेनि डिमान्डजों माने डिसिनाव मेम'रेन्डामफोरखौ जोंनि सेन्ट्रेल बिपिएफनिफ्रायबो होजोबनाय जाहैबाय वमेन बिपिएफनि इउथ डिएसइउ मोनफ्रोमबो उइंसनिफ्राय मेम'रेन्डामखौ होनाय जाबाय পুরো আশা আছে আমার জিকিব বিটিসি নির্বাচন কৰিব লগা আছে আমাৰ বহুত কাৰণ আমি এপ্ৰিলৰ 4 তাৰিখে যিটো ইলেকশ্যন হোৱা কথা আছিল কিন্তু তেতিয়া আমাৰ হ'ব লগা কৰিব লগা আমাৰ আশা পূৰা আছিল আৰু হ'ব পাৰিল হয় কিন্তু এতিয়া আমাৰ যিটো আমাৰ এই যে হেমন্ত ছাৰে যিটো আমাৰ ইয়াত এবাৰ ইলেকশ্যনটো 6 মাহ আমাক ৰাজ্যপালে দিছে এই ৰাজ্যপাল শাসনত আমাৰ হয়তো বহুত আমাৰ বিচিবাসীৰ অসুবিধা হৈ আছে কাৰণ আমাৰ বিটিসি এৰিয়াত বহুত দুখীয়া মানুহ আছে দুখীয়া মানুহৰ কাৰণে হয়তো আমি বহুত ধৰণৰ কৰোনা বেমাৰত বহুত ধৰণৰ অসুবিধা পৰিছে আৰু এই অসুবিধাৰ কাৰণে আমি আমাৰ যদি বিটিসি চৰকাৰ থাকিলে হয়তো বহুত মানুহ হেল্প হৈ লয় তাৰ কাৰণ আমি আমাৰ এই বিটিসিত আমাৰ এই 4খন ডিষ্ট্ৰিক্ট বিটিসিত আমাৰ যাতে এইবাৰ সোনকালে আমাৰ ৰাজ্যপালৰ শাসন শেষ নোহোৱাৰ আগতে যাতে আমাৰ বিটিসি ইলেকশ্যনটো পাতে তাৰ কাৰণে আমি আশাবাদী আৰু আমি যদিও নকৰে তাৰ কাৰণে আমি আৰু বেলেগ ব্যৱস্থা কৰোঁ এর আগতে নকৰিলে